माथाइनि चैप्टार 5 verse 1 दाफाफोरखौ नुनानै जिसुआ हाजोआव गाखोलांबाय आरो जेब्ला बियो जयो अब्ला बिनि सोलोंग्राफ्रा बिनियाव थांदों। verse 2 आरो जिसुआ बिसोरखौ फोरोंनो हमदों। verse 3 जिउआव हावराफ्रा बोर होजाग्रा मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। verse 4 बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो बानजायजागोन। verse 5 गुरैफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। verse 6 धोरोमनि थाखाय उखैनाय आरो गांनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो गोजोनगोन। verse 7 अनखांग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो अनखांजागोन। verse 8 गोजों गोसो गोनांफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। verse 9 बेंज्लायग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो इसोरनि फिसाफोर मुंख'जागोन। verse 10 धोरोमनि थाखाय होसोजाग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। verse 11 मानसिफ्रा आंनि थाखाय नोंसोरखौ हाजिदावो आरो होसोयो आरो नोंसोरनि सायाव बायदिसिना गाज्रि बाथ्राखौ नंखायै बुङोब्ला नोंसोरो बोर होजाग्रा। verse 12 रंजा बाज्ल' मानोना बिसोरो नोंसोरनि फैग्रोनाय नाबिफोरखौबो बेबादिनो होसोनायमोन। verse 13 नोंसोरो हानि संख्रि नाथाय संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबाब खालामजानो? बियो मुंनिबो थाखाय उदाया गारनजानानै मानसिफोरजों गाफ्लेजानोल' उदायगौ। verse 14 नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया। verse 15 मानसिफ्रा दिम्फु सावनानै द'नि सिङावबो दोना नाथाय गासानि सायावसो अब्ला बियो न'आव थानाय मानसिफोरनो स्रां होयो। verse 16 बेबादिनो नोंसोरनि स्राङा मानसिफोरनि सिगाङाव स्रां होथों आरो बिसोरो नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै नोंसोरनि सोरगोआव थानाय नोमफाखौ बाख्नायथों। verse 17 आं आयेन नङाब्ला नाबिफोरनि लिरनायखौ फोजोबनो फैबाय होननानै नोंसोरो दा सान। आं फोजोबनो फैयाखै नाथाय जाफुंहोनोसो फैदों। verse 18 मानोना नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो नख्रां आरो हाया गोमोरागौमानि गासिबो जाजोबागौमानि आइ मोनसे नङाब्ला दुइसिन हांखोआ आयेननिफ्राय गोमोरथारनाय नङा। verse 19 बिनिखायनो बेफोर बयनिख्रुइ दुइसिन थोननायफोरनि मोनसे थोननायखौ सिफायनानै मानसिफोरखौ बेबादिनो फोरोंग्राया सोरगो रायजोआव बयनिख्रुइ दुइसिन मुंख'जागोन नाथाय बेफोरखौ मानिग्रा आरो फोरोंग्राया नख्रांनि रायजोआव गेदेर मुंख'जागोन। verse 20 मानोना आं नोंसोरखौ होनो नोंसोरनि धोरोमा गोथार लिरनाय गोरोंफोर आरो फारिसाइफोरनि धोरोमनिख्रुइ देरसिन जायाब्ला नोंसोरो सोरगोनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। verse 21 नोंसोरो खोनाबाय गोदोनो बेफोरखौ मानसिफोरनो फोरोंदोंमोन नोङो मानसि दासिथार मानसि सिथारग्राया बिसारनि दायाव गोग्लैगोन। verse 22 नाथाय दा आं नोंसोरखौ होनो गावनि बिदा फंबायखौ नाङा फाङा बोराबग्रा साफ्रोमबो बिसारनि दायाव गोग्लैगोन आरो गावनि बिदा फंबायखौ नै आदुवा होनग्राया फारिया लरियाफोरनो ज' जानायनि दायाव गोग्लैगोन आरो गोबोर होनग्राया नोरखोनि अरनि दायाव गोग्लैगोन। verse 23 नोङो नोंनि इसोरनो बावगोन मुवाखौ बिन्दोआव बावनोसैयाव गोसोखांब्ला नोंनि बिदा फंबायहा नोंनि जिङा माबा दं होननानै। verse 24 अब्ला बिन्दोनि सिगाङाव नोंनि बावगोन मुवाखौ गालां आरो थांनानै नोंनि बिदा फंबायजों बेंज्लायग्रोहै बिनि उनावसो नोंनि बावगोन मुवाखौ बावहै। verse 25 सोरबाया नोंनि जेङा आदालतआव बिसार लाबोब्ला बिसार खालामग्रानि सिगाङाव सहिनायनि सिगां सम थानायावनो बेंज्लाय नोंनि जेङा बिसार खालामग्रानो आरो बिसार खालामग्राया नोंखौ दारगानो गथायि बायदि आरो हाजराव जोबजायि बायदि। verse 26 नोंथारगौ आं नोंखौ होनो
दाय फोनांजानायनि जोबनायनि आधा फैसाखौ होजोबागौमानि नोङो हाजतनिफ्राय गथारनाय नङा। Verse 27 नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय, जिनाहारि दा खालाम। Verse 28 नाथाय आं नोंसोरखौ होनो, सासे हिन्जावखौ लुबैनानै नायहरग्रा साफ्रोमबो गावनि गोसोजों बिखौ जिनाहारि खालामखाबाय। Verse 29 आगदा मगना नोंखौ पापआव खोख्लैब्ला बिखौ एख्ल'नानै नोंनिफ्राय गारहर। मानोना नोंनि गासै मोदोमा नोरखाव गाजास्लाय मोदोमनि अंग गैयै नोंनि लागै गाहामसिन। Verse 30 आरो नोंनि आगदा आखाया नोंखौ सख्तु होब्ला बिखौ दानखांनानै नोंनिफ्राय गारहर। मानोना नोंनि गासै देहाया नोरखाव थांस्लाय मोदोमनि मोनसे अंग गैयैया नोंनि थाखाय गाहामसिन। Verse 31 बुंनाय दं, गावनि बिसिखौ गारग्राया बिनो गारनायनि बिलाइखौ होथों। Verse 32 नाथाय आं नोंसोरखौ होनो, बिसाय हाग्रा खानाय गैयालाबा गावनि हिन्जावखौ नागारनाय साफ्रोमबो बिखौ जिनाहारि खालामहैयो आरो गारजानाय हिन्जावखौ हाबा खालामग्राया जिनाहारि खालामो। Verse 33 नोंसोरो गोदो बुंनाय बे बाथ्राफोरखौ खोनाखाबाय, नोंनि लुजानायखौ जाफुंहोआलाबानो दाथा, फोरबोनि लागै नोंनि लुजानायखौ जाफुंहो। Verse 34 नाथाय आं नोंसोरखौ होनो, मुंनिबो समाय दालाथार, नख्रांनिबो समाय दाला, मानोना बियो इसोरनि सिंहासन। Verse 35 हानिबो समाय दाला, मानोना बियो बिनि आथिं गाग्रा, जेरुसालेमनिबो समाय दाला, मानोना बियो गेदेर राजानि नोगोर। Verse 36 नोंनि खर'निबो समाय दाला, मानोना नोङो खानाय दोंसेबो फुहरनो एबा सोमहोनो हाया। Verse 37 नोंसोरनि रायनाया औ नङाब्ला ओहोल' जाथों, बिनिख्रुइ बांसिन गाज्रिनिफ्राय उजियो। Verse 38 नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय, मगननि नङै मगन आरो हाथाइनि नङै हाथाइ। Verse 39 नाथाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाज्रिजों दानांज्लायफिन। नाथाय सोरबा नोंनि आगदा खावलायाव सोबाब्ला गुबुन खावलायखौ बिनि थिङै फिदिंनानै हो। Verse 40 आरो सोरबा नोंखौ गसर होनानै नोंनि सिगांनि गस्लाखौ लानो गोसो जाब्ला सायावनि गस्लाखौबो बिनो हो। Verse 41 आरो सोरबा नोंखौ ब्रा ब्रा सेवासे थांफाहोब्ला बिजों सेवानै थांफा। Verse 42 सोरबा नोंनियाव माबा मुवाफोर बिब्ला बिनो हो, आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायोब्ला बिनो होआलाबानो दाथा। Verse 43 नोंसोर बे बाथ्राखौ खोनाबाय, नों गावनि लोगोफोरखौ अन आरो गावनि बिसारफोरखौ मुगै। Verse 44 नाथाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाव गावनि बिसारफोरखौ अन, नोंसोरखौ सावहोग्राफोरखौ बोर हो, नोंसोरखौ मुगैग्राफोरनि लागै मोजां खालाम, आरो नोंसोरनि सायाव गाज्रि खालामग्राफोर आरो नोंसोरखौ होसोग्राफोरनि लागै आरज खालाम। Verse 45 अब्ला नोंसोरो गावसोरनि सोरगोआव थानाय बिफानि फिसाफोर जागोन, मानोना बियो गाहाम हामैफोरनि सायाव गावनि सानखौ ओंखारहोयो आरो धोरोमियाफोर आरो अधोरोमियाफोरनि सायाव अखा हाहोयो। Verse 46 मानोना नोंसोरो गावसोरखौ अनग्राफोरखौनो अनब्ला नोंसोरनि मोननांगौआ मा? खाजोना खांग्राफ्राबो बेखौनो खालामा खोमा। Verse 47 आरो नोंसोरो गाव गावनि बिदा फंबायफोरखौल' खुलुमब्ला मा खालामसिनखो? मोदाइ होग्राफ्राबो बेबादिनो खालामा खोमा। Verse 48 बेनिखायनो सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाया जेरै गुरग'नाय बेबादिनो नोंसोरबो गुरग'नाय जा। बेयावनो माथाइनि
चैप्टार 5 जोब्बाय।